हायला दिनै साना बबेथिं ओंखारदोंलै बिखुनजो सना माथो दिनैलाय आंखौ फुङावनो गोसोखांथारखोब्रा बहा दासो फुं जाबावखो स्कुलावनो थांजोबलायबाय गथ' गथायफ्रा हाजिरा मावग्राफ्रा फुङावनो ओंखाम टिफिन लानानै थांबाय नोंहा दासो फात्ता होमबाबो बेफोरबायदि टाइमाव फैयाना नोङो बेनिखायनो बुंबायब्रा बिखुनजो सना मानो इसेबां थाब फैदों होननानै फैबाबो दाय फैयाबाबो दाय जावलिया रायलायथारो बोरो दावदैयालाय हांग्रि मोनदियालाय आदानि बिखुनजो नों फैबाय मोजाङानो जाबाय फैलाय आंनि रुमाव बा मा जालायदोंलै सानैबो आंनि सिगाङाव बुंनो हालायै जोंनि हिनजावफोरनि खोथाखौलाय नोंनोलाय मानो नांगौ आदा आच्छा बारु थाइमानि लारु मा खोथालै आंनि सिगाङाव रायलाय जालायो मा हिनजावफोरनि खोथा बेलाय बास मानो रायलायहरदोंमोन आंखौ नै जेबो खामानि गैया जोंना नोंबो रेस्ट ला आंबो रेस्ट लानोसै मोनसे खोथा बे दावदै आरो बिखुनजो सनाया मा खामानि मावखुमादों एसे तालला मानो होनोब्ला बिसोरो न' सिङाव थांखुमानानै माबा मोनसे रायलायनाय माने बिराद सिरियास टपिक मिथिबाय अके बास बे दावदैया बहा थाङा नोजोर होखुमाबानो जाबाय जागोन बास दिनै जेबो मावालै बिराद मोजां उन्दुना लानोसै आंहा दिनै मा थिग उनावबा रिजाल्टफोराबो आंखौ उन्दुनो होगोन ना होआ ना मा बुङो रायजो राजाफोर मा जाखो हायना मुलिया बेनोथ'हाय हायना मुलिखौ हरनो हागौमोननो नाथाय खोथाया जाहैबाय नों जायखौ गोसो थोयो बे सेंग्रानि माबा मोनसे बुस्थु नांगौनो खानायबाबो जागोन गस्लाबाबो जागोन होननानै बुंदों आयु आंलाय बहा मोननांगौ जाखो जाथिनि खानाय आरो गस्लाखौलाय बेखौ मोनबासो नोङो जाथिखौ मोनगोन बेनिखायनो खायदा बोराय बाहायनानै बिनिफ्राय खानाय दोंसे नङाबा गस्ला गांसे लानानै फैदो जागोन दे होमबालाय आङो बेखौ लायनो थांगोन बिनि उनाव जेबोला गस्लाखौ मोनगोन नङाबा खानायखौ मोनगोन आं नोंनो हैगोन दे ओमफ्राय खोथाखौ आदा आरो बाजैनो खोन्थायाबानो जाबाय जागोन दे खोन्थाया आङो बहाथो थांदों हांग्रि मोनदियालाय ओंखाम ओंख्रि संगासिनो खोमा दे होमबालाय जाथिनि खानाय आरो गस्ला नांगौ खानायखौ मोनाबाबो गस्लाखौ माबोरै लाबोगोन आंथ' गस्लाखौ खावहैनांगोनसो खावबासो मोनगोन आं दा मा होननानै थांनांगौ जाखो जाथिमोननि न'आव आंथ' जाथिमोननि न'आव थांनो हानाय नङा बेनिखायनो जाथिखौनो लिंहरनोसै आं हेल' जाथि नों आंखौ मोजां मोना गोसो थोआ होननानै मिथियो बेनिखायनो आं नोंखौ लोगो हमनो सानदोंमोन दिनै लास्ट खेबसेनि थाखाय मानो होनोब्ला बे जोनोमाव आं नोंखौ मोनखाला नालाय बेनिखायनो आं नोंखौ गोसो थोनो गारनोसै आरो आं मोजां हौवा सासे गोसो थोनोसै ओमफ्राय नों आंखौ लोगो हमफैगोन ना नों लोगो हमफैयाबा आं बिराद गाबगोन प्लिज अननानै आंखौ लोगो हमफै अके जागोन दे थेंक इउ जाथि एबाराव जाथिया आं जाथिनि बानलु मेदाम नों सिगारेट सोबलायबाय ना नोंहा मा नांजाफैलायखो नोंनि थिननाय मथेथ' आं गासिबो मावजोबगासिनो दंना बेनिखायनो आं जेखौ मावनो गोसो जादों बेखौ मावनो हो होमबाबो सिगारेटआ देहानि थाखाय मोजां नङा नों मानो सोबबाय थायो दे आं जेब्लाबो सोबबाय थाया माबा मोनसे सानबासो सोबो आं मा सानदों नोंलाय नोंनोलाय मानो नांगौ जेरावबो उदाय मानसिफोरा आंनाव जेबो सोंनाङा नोंनाव माबा मोनसे सोंबा उल्थासो बुजियो ओमफ्राय आङो जोंलारिनि गासिबो खामानि मावनो होनायखौ मावजोब्बाय नों आंनि सिगाङाव जोंलारि बुंना मिथिबाय सानसे जोंलारिजोंनो थगायजागोन नों बिदि नङा माथो जोंलारिया आंखौ मालाबाबो थगाया मानसिनि गोसो बुहुमाव मानसिनि थासारिया मोनसे रोखोमै थाबाय थाया माला मा जायो जों रावबो मिथिया मा थिग गाबोनबो नोंखौ आं थगायनो हानाय नों मानो बिदि बुंबाय थायो बानलु मेदाम बहा थांनो नागिरदों नों एन्टनिय'खौ लोगो हमनो एन्टनिय'आ आंखौ दाहाय लोगो हमगोन होननानै बुंदों माबायदि मानसिलै बे एन्टनिय'आ नों लोगो मोनाखै बायदि मानो बुंदों आंलाय नोंनि एन्टनिय'खौलाय मा मिथिगौ बे माबायदि मानसि बेनिखायनो नोंनावसो सोंदों दा आंथ' नोंनि एन्टनिय'खौ गोसो थोआखैना गावहा जात होनबाय थाथारो आंजों जेबो होनजानो गोसो गैयाबा आंजों रायलायनोबो नाङा नोङो मिथिबाय आं हिनजाव मानसिफोरजोंनो रायलायनो बायो जालायबाय सानसे हिनजावनि थाखाय नों गाबनांगोन नों हिनजावनि थाखाय गाबनो दुनियायाव आं नायनो बायो होनब्ला हिनजाव माहारिखौनो आरो आं बे हिनजाव माहारिनि थाखायनो गाबनो बानलु मेदाम बावदोंसो दिनै जोंलारिनि हेपि बार्थडे थेवना जोंलारिखौ सारप्राइज हैनि आंलाय मानो हैनांगौ जाखो बेनोलाय सारप्राइज नोङो बुस्थुफोरखौ बिराद मोजां बायनो रोंगौ ना अन्नानै आंनो हेफाजाब होफालाय आरो नोङो बिनि जापाननि टिकेटखौ दानना होनायखौ आंनो हरदो दे प्रिन्ट आउट खालामना आं हैनोसै गासिबो आंनि रुमावनो दङ लानानै थां आरो बे नंखाय जोंलारिनि थाखाय आंखौ गेजेराव दा लाबोफाय था नों मानो इसिबां नायनो बायो जोंलारिखौ गोसो आंनि नायनो बानाय बायो ज' होनदों आंखौ दोननानै फै माबार नोंनि बयफ्रेन्डखौ लिंहरनो हाया नामा आंनि बयफ्रेन्डआ दा मोनायावसो लांफैगोन दा आंखौलाय बेनि सिगां जोंलारिनि दखानाव थांनानै जोंलारिखौ बार्थडे सारप्राइज हैनि खर' गरला खालामबाय थानाले आंखौ है थाङाबा बार्थडे मानि खुसिनि बार्थडे खालामनांगौ बिनोलाय खामानि गैया दामानि गैया बाप्रे दस्ते आं
जेबो तालखौनो मोनासैलै नोंनि बेफोरबायदि हरखाबनो जाब्रबनायखौ। आंबो निउसावनो बिराद गोदोनानै दङलै दासान्दि। जेबो नङालै दस्ति, मोजां जाबाय आङो। एबारनिफ्राय बांद्राय जौ दालोंसै गुमै। जागोन दे होनबाल' जाया दे आफा। दे जागोन। दे होनबालाय नोंसोर जिरायथ' आं दखानाव थांनोसै। ओंखामखौ जाबाय नोङो? औ जाबाय। आच्छा दस्ते, घटनायाथ' बोरै जाखोलै दस्ते? बेनोथ'लै जेबो थालखौनो मोनासै आंबो। एबा सोर सुथुर ओंखारखो, सोरखौबा बुनो लांनांगौआ सोरखौबा हमनो लांनांगौआ आंखौसो लांफ्लांबाय खोमा। मानसिया बेलेगसो होननानै आंखौ हगार हरफिनबायदां। जानोबो हागौ। होमबाबो सोर बेबा मोनथिनाय मोनब्ला मोजां जागौमोन आरो। आजिखालि हमनोनो हालालै, न'नि मानसियाबो सुथुर जायो। मालायनि मानसियाथ' मालायखा दे बांद्राय सानबाय थाला बेफोरखौ। आच्छा दस्ते, आं थांनोसै दे। मोजाङै रेस्ट लाबानो जाबाय। दे दस्ति। आब' आरो गुमै, आंबो थांनोसै। दे थांदो। सन्थला, नों ओंखाम जागोन ना जाया? आं जाथ'आ खोमालै, दुब्लिनि माइखौसो नाहैनि नामा? दिनै थांनाङा दे, नांगौबा दुब्लियाव आंनो थांगोन। दिनै नोङो उन्दुनानै थाथ'। बांद्राय गिलिर खामानि दा मावसै। न' सिङाव थाबाय थानो हायालै आं। आरो आं माइ दुब्लिल'सो नाहैगोन ना। नोंखौलाय मालाथो आंलाय हमथानो हाफेरखो? थाब फै। आच्छा दे। इसोरनि अननायाव आफानि सार्जारिया मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। लोगोसे बानलु बेदां आरो जोंलारिनि अननायावबो। बिराद खस्थ' खामानि मावनांसिगोन आं। बानलु बेदांनि फैसाखौ थाबैनो सुख'फिनाबा, नङाबा आंखौसो खोथा खोनाहोबाय थागोन बियो। थाबैनो मोनसे वेबसाइट खुलिनानै अनलाइन डिलिभार खालामनांसिगोन आं गस्लाफोरखौ। जोंलारि, हेपि बार्थडे जोंलारि। हेपि बार्थडे जोंलारि। हा? दिनै आंनि बार्थडे? आं जेबो थालखौनो गैया। नै नोंनि बार्थडे गिफ्ट। थेंक इउ। वेलकाम जोंलारि। मा दं बेवहाय? बेखेवनानै नायदो। हा? मा बेलाय? मोजाङै नायदो। बेथ' जापाननि टिकेटसो। औ। नों जापानाव थांनो होननानै बुंदोंमोन ना, बेनिखायनो नोंनि टिकेटखौ दाननानै होबाय आरो बेखौनो बार्थडे प्रेजेन्ट हिसाबै नोंनो दिनै होफैबाय। फावगालि, मा होननानै आं नोंखौ साबायखर बावबावनो दे। आंहा खुगायाव जेबो रावानो गैला। जोबोद गोजोननाय मोनबाय आं फावगालि। आइडियाया आंनि, नाथाय गासैबो खामानिखौ बानलु बेदाङासो मावनानै होदों। बानलु बेदां? औ, बानलु बेदाङासो खालामनानै होदों। जोंलारि, नों जापानाव थाहैनानै फरायबा देनां आंबो उन थांफागोनहाय बेरायनो। नों बिराद गोजौ सिमां नुदोंना, नोंनि सिमां जाफुंनायखौ आंबो लुबैयो। बेनिखायनो जापानाव थांनानै मोजां फरायनानै फैफिनदो। आं मा होननानै नोंसोरनो माबाबावगोन दे आं? आंहा जेबो खुगायाव रावानो गैला। नों बेखौ जेबो सिन्था खालामनाङा। लोगो हिसाबै नोंखौ हेफाजाब होनाया जोंनिबो दायथ' ना। अब्लाबो आं माबायदि नोंसोरनो सुख'नो हाबावनो दे? बेलाय बार्थडे प्रेजेन्टसो, मानो सुख'नांगौ जाखो? नों जापानाव थांनानै खामानि मावहैनानै जोंनो फैसा हरबानो जाबाय दे। थेंक इउ स' माच। आंथ' सिगांनिफ्रायनो लुबैबाय थाखादोंमोन, नाथाय फ्लाइटनि टिकेटनि दामखौसो आं दिहुननो हायैखाय थांनोनो हायाखै। ओजोंथ' थानाय जानाय गासैबो फ्रिखा दा। औ, आं जाय इनस्टिट्युटआव सेलेक्ट जादों बे इनस्टिट्युटआव जानाय थानाय गासैबो फ्रि। होमबालाय माथोबाव, जिया लादो आरो थांदोसो नों जापानाव। नाथाय फैगोन मासावसो ना। अब्लालाय बे मास मोनसेखौ जोंजों मोजाङैनो गिदिंनो थादो आरो ना। उनावहायथ' नोंखौ जापानाव थांबा जों नुनाय नङा। जागोन दे। दा आं मा जाहोबावनो नोंसोरनो? जेबो जाहोनाङा। बानलु बेदाङालाय? बेलाय न'आवनो गथ'ब दंबाय दं आरो बुदर-दरनो। बेलाय रावजोंबो मोजांखौनो रायलायखाया। नोंखौबोथ' जात-जातसो होनबाय थादों खोमा ना? बेनि होननायखौ आं जेबोखौनो मोनाखै। अब्लाबो बानलु बेदांखौ खेबसे लोगो हमनानै माबा मोनसे जाहोनांगोन। दिनैनो जाहोदो आरो, दिनै नोंनि बार्थडे ना, लिंहरदो बानलु बेदांखौ। औ, बानलु बेदांखौ लिंहरनोसै। नोंसोरलाय, नोंसोरबो फै। आं दिनै हाथ'नाय नंला नामा, एन्टनिय'जों डेटिंआव थांनांगौ। एन्टनिय'आ माबा मोनसे गोनां बाथ्रा रायलायगोन होननानै बुंदों। नंगौ नामा? औ, बेनिखायनो आं थांनोसै, नोंसोर थादो दे। दुलुर, नों थांगोन ना थाथ'गोन? आं दसे उनाव थांनोसै खोमा। दे होमबा, आं बाजाराव मोननैसो बुस्थु लाहैनानै एन्टनिय'खौ लोगो हमहैनोसै। ओइ दुलुर, दा मा जाबावनांगौ दे? आं बुजियासै। दा एन्टनिय'आ जुदि आंनि सोमोन्दै खोन्थाना होयो जोंलारिनो, आं बेखौ मालाबाबो जाहोनो हानाय नङाहाय। आयौ, बेखौथ' आं मिन्थियाहाय। नों माबा मोनसे खालामनानै होदो ना, एन्टनिय'खौ दा बुंहोलाय। आंलाय मा खालामनो हानोसै? एन्टनिय'आ नोंखौ गोसो थोथारोबालाय बेलाय बुंखाना लाखासिगोन ना। नाथाय फावगालि आंनो इसेबां हेफाजाब होबाय, आं बोरै बिनि गोसोखौ सेफायनो? आं मालाबाबो हानाय नङा। नांगौबा एन्टनिय'जों आंनो रायलायहैगोन। हायोबा दखानाव थाथ'ना प्लिज। आं जेबो रोङा ना। मानसि फैथ'खानाय नङा दायो। आं थांनानै फैनि दे, एन्टनिय'खौ लोगो हमहैनि आं। जागोन दे। आंहा मायाबासो गोजोन फैलायबाय।
एन्टनिय' अन्नानै नोङो फावगालिखौ दा लोगो हमथ' प्लिज हायोबा आंखौ लोगो हमफैलाय प्लिज एन्टनिय' आंनो जोंहानि दखाननि अपोजिटावनो दं माबार फै दा आं मा खालामबावनो दे जोंलारि मानो इसेबां हाखु दाखु लिंहरदों जोंलारि माबाफोर जादों नामा जायाखै बर्थमान जेबो जाथ'वाखै नाथाय जागोनसो बायदि मोनदों आं नोङो दिनै फावगालिखौ लोगो हमनो नागिरदों ना औ मानि थाखाय मा बुंनो नागिरदों नों फावगालिनि सिगाङाव बेखौनो जों सानैनि खोथा अन्नानै नों बेफोरबायदि दा खालाम फावगालिनि गोसोखौ दा सेफाय जों सानैनि गेजेराव नों फावगालिनि खोथाखौ मानो लाबोगासिनो आंथ' फावगालिखौ गोसो थोआना बे खोथाखौ नोंबो जोबोद मोजाङैनो मिथियो आरो जों जेसेबांनो गोबाव खालामगोन एसेबांनो खोथाया गाज्रि जालांगोन आरो नोंथ' आंनो गोबां खोथा खोन्थानांगौ दं मानो खोन्थायाखैमोन नों आंनो मा खोथा नों जापानाव थांनो नागिरदों बे खोथाखौ आं माथो मालायनिफ्रायसो खोनाबाय नोंथ' आंनो खोन्थानो हायोमोन ना आंनि जापानाव थांनो लुगैनाय सिमाङा जाफुंगोन ना जाफुङा साननानै नों जेबो बुङाखैमोन आरो फारसेथिं आफायाबो लोमजानानै होबायना बेनिखायनो आंनि सिमाङा थाथ'थोंसै होननानै आं जेबो सानाखै अब्लाबोथ' नों आंनो खोन्थानो हायोना आं नोंनि सिमांखौ जेब्लाबो जाफुंहोगोन नाथाय आं नोंनिफ्राय बोरै हेफाजाब लानो दे मानो होनोब्ला नों आंनि बयफ्रेन्डबो नङा नोङो फावगालिनि फियन्सेसो अब्ला आं नोंनाव बोरै हेफाजाब बिनो गुबुनाव हेफाजाब बिबाबो आं नोंनिफ्राय बोरै हेफाजाब लानो नों बेफोरखौ मानो सानो नों मिथिगौ आं नोंखौ जोबोद गोसो थोयो होननानै बेनिखायनो नों जेबो साननाङा एबारनिफ्राय नोंखौ नायनांगौ दायथ'आ आंनिसो मानो होनोब्ला आं नोंखौ गोसो थोयो बे हिसाबै आं नोंनि मेगनाव मोदै नायनानै थानो हाया अब्लाबो नों बेफोरबायदि दा सान मानो होनोब्ला फावगालिनि गोसोआ जोबोद गुरै आरो बेयो सहायनो हानाय नङा जों सानैनि सोमोन्दोखौ मिथिब्ला बेयो जोबोद दुखु मोनगोन आरो मिथिगौना आंनि न'खरनि एसेबां खामानिया बेयो जोबोद सहाय होदों अब्ला आं फावगालिखौ बोरै दुखु होनो प्लिज एन्टनिय' नों जेबो दा खोन्था जों सानैनि सोमोन्दै बिदि खोन्थायालासिनो दोनबाय थायोब्ला खोथाया जोबोद गाज्रि जागोन आंबो मिथिगौ फावगालिनि गोसोआ गुरै आरो जोबोद मोजां बेनिखायनो जों फावगालिनि सिगाङाव बेफोरबायदि नाटक खालामबाय थानो हाला जेसेबांनो जोंनि सोमोन्दै लाखोमागोन एसेबांनो खोथाया गाज्रि जालांगोन आरो फावगालियाबो दुखु मोनगोन बेनिखायनो प्लिज अन्नानै आंखौ खोन्थानो हो आं गासैबो रिसपन्सिबिलिटिखौ लाजोबगोन नोंनि सायाव आं जेबो दाय फैनो होआ अब्लाबो खोन्थानाङा नोङो एन्टनिय' प्लिज गोनां जायोब्ला आं गावनो खोन्थानानै लागोन जोंलारिनि सिगाङाव नों दा खोन्थाथ' नंमारगौ औ अब्ला नोंनि जापान थांनाया माब्ला जागोन टिकेटखौ दानबाय फैगोन मासनि होमबालाय आंबो नोंजों थांफागोन नोंलाय मा खालामहैगोन आंबो जापानाव जब एप्लाइ खालामगोन आरो जोंनि इन्डिया गभर्नमेन्टजों जापान गभर्नमेन्टजों लोगो जालायखाबाय दा जोंनि नर्थ इस्टनिफ्रायबो बेसेबांबा बुरजा एमप्लयि हरबायना जोंना इन्डियानिफ्राय बे हिसाबै आंहाबो जापानाव जब मोननो खाबु दं ओरैनो आं मेकानिकेल इन्जिनियार फरायाखैना नंगौ औ आंबो नोंजों थांफागोन अब्ला बै समाव नोङो फावगालिनो खोन्थानानै लानांगोन जागोन दे आंनो साननैसोल' सम हो आं फावगालिनो खोन्थागोन अके दिनै जेबो दा फोरमायथ'सै जागोन दे थेंक इउ एन्टनिय' आंखौ बुजिनायनि थाखाय थेंक इउ स' माच हेपि बार्थडे जोंलारि मा नोंबो मिथिलायो आंनि बार्थडेखौ औ मानो मिथिया जानो बेनिखायनो दा मोनायाव जों सानैया डिनार खालामहैनांगौ बहा आं लानानै थांगोन दे नों मोनायाव रेडि जानानै थाबानो जाबाय जागोन दे जाथि नों आंखौ लोगो हमनो फैबाय मोजां जाबाय नों आंखौ गले गले लास्ट टाइमनि थाखाय लोगो हमनो लिंनायखाय फैबाय आं बुं मा खोथा बुंनो दं नोंजों आं साहा लोंनो लुगैदोंमोन अन्नानै आंजों रेस्टुरेन्टाव साहा लोंहैनो हागोन ना साहा नाथाय आं न'निफ्राय दासो ओंखाम जानानै फैदों नों मानो बिदि दाथ' आं हारसिं नङाना आंजों लोगोसे बानलु बेदांबो दं बेखौलाय मानो लाफानांगौ जाखो बेखौ बेवहायनो दोनलांनानै जों सानैबो साहा लोंना फैनोसै ओइ बानलु बेदां नोंसानि नोमथेखौ दसे समनि थाखाय साहा लोंनो लांनि दे आं मानि थाखाय मानि थाखाय जों गेदेरफोरनि खोथाखौलाय नोंनोलाय मानो नांगौ नोंसोर बायदि हिनजाव मानसिखौ फोथायजायाना गथ' जानला मोनला बुंनाङा जाथि फैदो साहा लोंहैनोसै जागोन दे बानलु बेदां नों बाइकखौ लांगोन नामा लाङा दे होमबालाय बे आदैया फिदिंजायाबानो जाबाय गावखौनो मानसि जाम्बा खालामनानै लादों बे आदैया बे दावदै मोना बहा थांदोंलाय नोंहा आंजों रायलायनो जेबो क्वालिफाइड जाथ'वाखै बेनिखायनो आंनि गोजानाव था नोंजों रायलायनो आंहा क्वालिफाइड जाथ'वाखै मानि थाखाय नोंसोर बायदि गाहाय थाखोनि मानसि आंजों रायलायनाङा नोंसोर सिखावसो मा खावदों आंलाय नोंनि सोमोन्दै आं गासिबो मिथिबाय नोंसोर बायदि महरावबो गैया आखलावबो गैया जेरावबो उदायि मानसिफोरा आंजों रायलायनो जेबो पजिसनाव गैथ'वा नोंना लेभेलबो जाथ'वाखै आंनाव कुइसन खालामनो बेनिखायनो आंनाव जानला मानला कुइसन सोंनाङा नोंहा आंनिख्रुइ एसे माहाजोनसिनखायनो बिराद दुगा जाथारदों नामा आं माहाजोन नालाय माहाजोन
थाखा फैसा दङ नालाय दङ। थाखा फैसा दङ दुगाना लादों बेवहाय माथो जाखो? आंनाबो सानसे थाखा फैसा जागोनब्रा। जेदिनखालि थाखा फैसा जागोन नोंखौ बुंफिनगोनलै आङो। साइज गैया पाइस गैया भिन्दि साइजनि मानसियासो टाइट। मा होननानै थांखोलै बे आंखौ भिन्दि साइज? गेन्द्राद्रा उदैखौ लानानै आंखौ बिदि बुंदों बियो? नेक्स्ट टाइमल' बुंथों ना। एन्टनिय' दे बुंदे मा खोथा बुंनो होननायमोन नों? दिनै आं नोंनि खाथियाव जाय खोथाखौ बुंगोन जानो हागौ बिनि उनाव नों आंखौ मालाबाबो सैनाय नङा। एन्टनिय' आं नोंखौ मानो सैया जानांगौ जाखो? नों जेखि बुङा मानो जियानो जाया मानो आं नोंखौ जेब्लाबो एक्सेप्ट खालामखायो एन्टनिय'। अब्लाबो आं दिनै जा बुंनो नागिरदों हयथ' बे खोथाखौ खोनानानै नों आंखौ मुगैनोबो हानाय। नों बेफोरखौ मा बुंदों एन्टनिय'? आंखौलाय गिनायसो मोनबाय दे बुंलाय मा बुंनो नागिरदों? फावगालि औ बुं एन्टनिय'। जों सानैनि आस्थाम सोनाया जों सानैनि राजि नङाबाबो आस्थाम सोदों नङा होमबा? औ बेथ' नंगौ। सिगां समाव एन्टनिय' आं नोंखौ मोजां मोनामोन, नाथाय समजों लोगोसे आं जे नोंखौ गोसो थोलांबाय। बे खोथाखौ नाजासेयावबो आं नोंनो बुंनो हायाखै दाबो। बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों। जों गोसो गोरबोयै मालाबाबो गोसो थोनो हानाय नङा। मानो होनोब्ला आं नोंखौ लोगो होननानैसो सानो। आंनि आइनि नारसिननायावसो नोंजों आस्थाम सोनो गोनां जादों। मा? औ फावगालि, नोंनि आबै आरो आंनि आइ गावसोरनि बिजनेस आरो पावारखौ बारायहोनो थाखायसो जोंनि सोमोन्दोखौ बिसोर खानानै होदों। आं नोंखौ जुदि दाबायदियाव जुलि लायो अब्लाबो सासे बिसिनो जेसेबां अननाय होनांगौ आं बेखौ मालाबाबो अननाय होनो हानाय नङा। बेनिखायनो आं दिनै नोंनि सिगाङाव बुंबाय फावगालि, जाहाथे नों आंखौ निमाहा होयो। आं नोंनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैयामोन फावगालि, नाथाय सैथोआ बेनो आरो सैथोखौ लाखुमानानै आं नोंजों फावथिना खालामबायबो थानो हाया फावगालि। मानो होनोब्ला नोंबो खुसिखौ डिजार्भ खालामो। नोंहाबो मोन्थाय दङ फावगालि, नोंहाबो सोरखौबा मोजां मोनो, सोरजोंबा अनजानो। नाथाय आं नोंनि थाखाय मालाबाबो पारफेक्ट जानो हानाय नङा फावगालि। बेनिखायनो आंखौ निमाहा होदो। बिदिब्ला एन्टनिय' आंखौ गोसो थोआ, आंखौ मोजां मोना, अब्ला सोरबा दङ नामा बेनि जिउआव? बेनि जिउआवबा सोर दङ? बेखौ आं मालाबाबो मिथिनो लुबैनोबो लुबैया। आं जे एन्टनिय'खौ एसेबां मोथो मोजां मोनो। जुदि एन्टनिय' आंखौ गोसोखौनो थोआबा आं माबोरै फर्स खालामनो? फावगालि, आइ एम सरि। आं आंनि गोसो सिंनि खोथाखौ लाखुमानानै नोंजों सोमोन्दो लाखिबाय थायोब्लाबो खोथाया गाज्रि जागोन ना फावगालि। बेनिखायनो आं दिनै नोंनि सिगाङाव बुंबाय, हायोबा आंखौ निमाहा होदो फावगालि। जेबो नङा दे, नों नोंनि गोसोनि खोथाखौ खोन्थानानै लाबाय, बेनो आंनि थाखाय थोजासे। नोंनि गोसोआ जेखौ हास्थायो बेखौ मावबानो जाबाय। आसा खालामो नोंनि लुबैनायफोरा थाबैनो जाफुंजोबथोंसै। थेंक इउ स' माच फावगालि, नों थारैनो जोबोद मोजां। बिदिब्ला मा खालामगोन एन्टनिय'? न'आव खोन्थाना लानाया मोजां जासिगोन नामा? हायोबा न'आव खोन्थाथ'नाङा नामा? मानि थाखाय? जोंहानि आइ आफामोना बुजिखागोन आं खोन्थानानै होयोबा। आं सानो न'आव खोन्थाथ'लायलायनाङा नामा होननानै। जेब्ला सम जागोन अब्ला खोन्थालायगोन। नाथाय मानो? आं जाहोनखौ खोन्थाजोबनो हानाय नङा नोंनो। दाबायदियाव जों खोन्थाबाबो जोंहानि आइ आरो नोंनि आबैया मालाबाबो गनायनाय नङा। नाथाय आंनि आइया आंखौ जोबोद मोजां मोनो, बियो गनायगोन। जों सानैया हाबा जाया होननानै बुंबानो बिसोर सानैया जेबो होननाय नङा। अब्लाबो आं हास्थायो दानो दा खोन्थाथ' होननानै। जागोन दे एन्टनिय', नों जेखौ लुबैयो बेखौनो आं खालामगोन। दाबायदियाव नोङो आंनि जिउ बिबाबो आं नोंनो गोसो गोथारै होगोन। नाथाय आं बेखौसो सहायनो हानाय नङा। नों सोरखौबा मोजां मोनखुमादों नामा? आरो गिनायजोंनो आं सोंनोबो हायाखै। जुदि नोङो दङ होननानै बुङोब्ला आं मा खालामगोन? बेनिखायनो आं नोंनाव जेबो सोंलाबो। फावगालि, साहाया लोंदो। जागोन दे। ओइ बानलु बेदां, नोंनि बाइकखौ थार मोनथ'गोन नामाब्रा? मानोलै? माबालै आंनि बाइकआ साखायानो गंसे गोमानानै थादोंब्रा दाखालि। ओमफ्राय दा बाइकखौ गारि गेरेजावसो दोनहैदोंलै। आरो गेरेजाबो बेसेबांबा गोजानावसो दा। बेनिखायनो नोंनि बाइकखौ नांथ'गौमोनलै आंनो। लानानै थांनो हागोन, नाथाय बाइकआव सिख्ला फज'नो मोननाय नङा। ओइ मानो फज'नांगौ जाखोब्रा सिख्ला? आं आंनि बाइकआव रावबो हिनजावखौ थिखोआलै। बेनिखायनो नोंबो नोंनि बाइकआव रावबो हिनजावखौ थिखोनो मोननाय नङा। मालै बानलु बेदां हिनजाव मानसि नायनो बासोग्रा जाबाय नामाब्रा नोंलाय? नायनो बायोना खोनासंनो बायो आं बिसोरनि जाथिखौनो। हिनजाव जाथिखौनो नायनो बायो आं। ओइ हिनजाव जाथि होनबा जोंनि बिमा बिनानावफ्राबो गोलैफायोना। बेसोरखौ गारनानै जेसेबां हिनजाव मानसि दं रावखौबो आंनि गारियाव थिखोजानो बायो आं। देलै दे नोंनि बाइकआव रावखौबो थिखोआ आङो। जागोन दे, बाइकखौ लानानै थांनो हागोन। बोरो बाइकआ? अ ओइ नै बैहायलाय मानो दोनखोब्रा, ना दंफां सायाखै दोनदों? औ। बोथोराबो सान्दुं गोसाथारब्रा, दुर्गा फुजा सफैनायखाय थिखि जें जें दुंखानोसै खोमालै। आच्छा बारु थाइबानि लारु थेंक इउ बानलु बेदां। आरो जिंगा दासि नोंनि बाइकआव आं रावबो हिनजावखौ थिखोआ। जागोन दे, आंनि बाइकआव सोरबा हिनजावखौ थिखोनाय माने बाइकखौनो सावखाजोबगोन आं। बेवहाय लुबैसोलि हिनजावफोरा आंनि बाइकआव जायगा गैथारा। बानलु बेदां, नोंथाङा जि इनफरमेसन नागिरनो होदोंमोन जों मोनबाय। सोरमोन मानसिफोरा? सासेखौ बेटमेन होननानै बुङो, सासेखौ आग्लिमेन होननानै बुङो। आच्छा।
आच्छा बे इनफरमेसनखौ रावनोबो होनाङा दे। जागोन दे नोंथां। आच्छा बेटमेन आरो आग्लिमेन मानो बुथारनो नागिरनाय बिसोरलाय जोंलारिखौ? बिसोर सानैखौ हमबासो मिन्थिगोन जोंलारिखौ मानो बुथारनो नागिरनाय। बेनिखायनो थाबैनो नागिरनांसिगोन बिसोर सानैखौ। आयौ बाला बानलु बेदां आंनि बिसिगि। ओइ बानलु बेदां मा खालामबाय थादों नोंलाय बेवहायलाय? नोंनोलाय मानो खोन्थानो आं? ओमफ्राय नों आंनि मा जायो? ओइ बाथमिस बानलु बेदां नोंनि बिमासो जाबावगौमोन आं मिथिबाय। नोंसा नोमफाया आंखौ हाबा खालामनाय मोनबा। नों बायदिखौलाय आंनि आफायालाय मानो हाबा खालामनांगौ जाखो? बाथमिस नोंसा नोमफाया आंखौ गोसो थोयोमोन गोदो मिथिबाय। नोंसा नोमाया सेनानै लादों। नोंहासो आइजों सेनानै लाजादों दा। मालाय माथो सेनानै लायासै आफाखौ? जायहा सोलो दं मालाय बे हाबा खालामग्रोबाय। नोंहा जाम्बि बायदि थाबाय थाबाय। ओमफ्राय लाजियासै आंनि सिगाङाव खोन्थाफिननो? आयौ मालाय नोंनो खोन्थानायबाबो दायानो जायो। माबायदि बाथमिस गथ'आ नोंलाय? आंलाय सानदोंमोन नोंजों बिलोगो खानो। नों बायदि मानसिजोंलाय आंलाय मानो लोगो जानांगौ जाखो? ओइ बाथमिस गावनिख्रुइ गेदेरसिनखौ बिदि बुंनो हामगौ आयो। नोंनि नोमासो जागौमोन आङो। नाथाय मोनासै आरो खाफालाव गैया नालाय। बेनिफ्राय दा आं मा सानो नोंसानि नखरजों खुरमा खालामनो थाखाय मोनसेल'सो अपसन दं। आंनि फिसाजोखौनो हाबा खालामनो नोङो थाम्फै देलायखौ। बिमायानो बेफोरबायदि सथां फाख्रिबा फिसाजोआ बेसेबां सथां फाख्रि जागोन? आयौ बाला बाथमिस आंखौ नोङो मा होनदों? जेबो होनलायनाङा नोंखौ। नोंनि आखल आखुआनो फोरमायो। बारा मोजां नङा नोंनि खर'आ। नोंखौबो हस्पिटालाव दोनहैनांगौ नामा तेजपुराव? गथ' बालि गालथावा बोखा जाजोबगोन आंजों फुवार जागोन मिथिबाय। बांद्राय खोथा बुंनानै बाथमिस। खोथाखौ खोनासंनो हायाबा बुंनोबो नाङा। ओइ बाथमिस दांदुला सिरि था। दांदुला? आं दांदुला आरो? मा हिसाबाव आंखौ दांदुला बुंनानै थांखोलै बियो? आच्छा बिदिबा आं थांनोसै आरो दिनैफ्रायनो आंखौ फनबो दा खालामथ'सै। अके ओमफ्राय ओइ नोंनि खर'आव माबा दङ। गाहाय जालाय। मा दं? एसे गाहाय जाबाव। आया मा खालामदोंलै? आंनि खानायखौ बुखोखो ना माखो नोंलाय? जेबो खालामाखै खानायाव माबा एम्फौ हाबनाय बायदि नुदोंमोन आइजे। बेखौनो एसेबां गिबाय। अके बाय बाय। आंनि खानायखौसो फुनानै लांनाय बायदि मोनबायलां। बेफोरखौ सानबाय थानो टाइम गैया। आंहासो खामानिया लेट जासिगोन। फावगालि बिदिबा आं थांनोसै। जागोन दे बाय बाय। मोजाङै थाबानो जाबाय। जिउआव मालाबाफोर आंनि हेफाजाब नांगौबा आंनो बुंबानो जाबाय। जागोन दे। आंनोलाय मा नांगौ नोंनिफ्राय? नोंनि अननायखौसो नांगौमोन। नाथाय खाफालावनो गैयाबालाय माथो खालामनो? जायखौ हास्थायो बेखौ मोनाब्ला आरोलाय माथो नांबावगौ आंनोलाय?